गेजेरनिफ्राय 31 नंसि नेशनेल हाइरडसिम सौहैनो थाखाय 18 किल'मिटार जायो। दा बिनि गेजेराव नैबेहाय CIT इउनिभारसिटिनि खाथियावहाय मोनसे बाजार दं। बे बाजारखौ दा बे सकखौ खायफाया बुङो थिनालि, खायफाया बुङो बालाजान थिनालि, खायफाया बुङो गौरां हलथुगाव थिनालि माबा माबि होननानै, नाथाय लामाया सारियालि। सोरबाया फैनानै आन्दायफैनो हागौ, माथो लामाया सारियालिसो, दाबो CIT मोनाखै नामा, नङाबा इउनिभारसिटि मोनाखै नामा, नङाबा सेन्ट आन्स कलेज मोनाखै नामा, नङाबा मेडिकेल कलेज मोनाखै नामा होननानै साननो हागौ। नाथाय बेयो सारियालिब्लाबो गोदोनिफ्राय बेखौ मानसिफ्रा थिनालि होननानै बुङो। दा बे लामा जाहैबाय, गोबां गारिफोर खारगासिनो दं, नोंथांमोना दा नुलांगासिनो दङ। नैबेया जाबाय थिनालि सारियालि हलथुगाव होननाय जेखुनु होना मानो, जिखुनु सारियालि थिनालि, बालाजान थिनालि, गौरां थिनालि जिनिसबाबो बेयो बेनियाव बे जायगायावहाय नोंथांमोना इउनिभारसिटियाव थाङोबा बहायबो ओंखारनो हागोन, CITआव थांनोब्लाबो बे जायगायावहायनो ओंखारनो हागोन। गौरां थिनालि हलथुगाव थिनालि बासजों फैयोब्ला 31 नं लामाजों जुदि बास सोनाबहा खारबोयोब्ला कारिगावजों टार्निं लानानै बे गौरां थिनालिखौ मोनो। बिनि नैबे हाथाइनि खाथियावहायनो बेयो हाथाइ जाहैबाय। बे हाथाइनि खाथियावहायनो CIT दं। ओरै खोलाथिंजाय ससे थांबावब्लानो CIT मोनगोन आरो ससे थांबावब्लानो इउनिभारसिटि बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ मोनगोन। ओमफ्रायहाय नाथाय बड'लेण्ड मेडिकेल कलेजआ एसे सिङाव थाहैयो। नोंथांमोनाबो देबोरगाव होननाय जायगायावहाय ओंखारनांगोन। देबोरगावबो होनो, बाङालि खाथाबो होनो, बेवहाय हाइ स्कुल दङ। बेवहाय ओंखारब्लानो नोंथांमोना रिक्सा मोनगोन। रिक्साजों एसे थांनांगोन आरो मेडिकेल कलेजसिम थांनोब्ला। दा दिनैहाय बे हाथाइसालिनि परिबेसखौ खोन्थादों आङो। हाथाइया गिदिर जायो। सोरनोबा मैगं थाइगं नङाबा गाननाय जोमनाय माबा माबि नांगौ जायोब्ला मुलि थुलि नोंथांमोना बेवहाय मोनजोबनो हागोन। बे बाजारावहाय सकआवहाय। देबोरगावआवहाय आपातत' गैथ'वा मुलि थुलि फार्मासिफोर, मैगं थाइगङाबो एभेलेबेल नङा। नाथायहाय मेडिकेल कलेजनि मानसिफ्राबो नङाब्ला इउनिभारसिटिनि मानसिफ्राबो बे जायगायावहाय मार्केटिं खालामनो थाखाय फैनो गोनां जानानै फैयो। दा जाय हक नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बुजिनो मोनबाय जे बे बाजारनि खाथियावहाय खोलाथिं मोनब्रैबो इनस्टिटिउसन दङ। सेन्ट आन्स कलेज दङ, CIT दङ, ओमफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटि दङ। बिनि उनावहाय ओरै सोनाबथिंजाय रिक्साजों थाङोब्ला नोंथांमोना मेडिकेल कलेजखौ, केन्सार हस्पिटालखौ मोननो हागोन। आरो बेवहाय मोनसे गोदानै स्कुल खुलिबावबाय दा, सेन्ट पाउल एन्ड पिटर होननाय स्कुलबो गोदान मोनसे खुलिबावबाय। बेवहाय खाथियावहाय काथलिक गिर्जाफोरबो दं। सोरबा खृष्टानफोरब्ला नोंथांमोना बे काथलिक गिर्जाखौ हाबनो हागोन बा फैनो हागोन। नोंथांमोननिसिम दिनै बे थिनालि सारियालि एबा हलथुगाव एबा गौरां बाजारनि बिसयैहाय आं दिनै थुलमुलहाय फोरमायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय जाहैबाय। गोजाननिफ्राय फैनाय बिथांमोननो सुबिदानि थाखायहाय आङो बे भिडिअखौ खालामनाय जादों। मानोना मानसिफ्रा बाजार खालामनायनि थावनि नागिरनानै मोननो हाया आरो फार्मासिनि थाखायहायबो एसे प्रब्लेम जायो। बहुद मानसिया टाउनाव थांनो नांगौ। टाउनाव गोबां फार्मासिफोर दङ, गिदिर गिदिर फार्मासिफोर दं क'क्राझारावहाय। नाथाय क'क्राझारनिख्रुइ नैबे खाथिसिन आरो बेवहाय फार्मासिफोरबो दं आरो मैगं थाइगं, सि जोम फिसा फिसौ स्टेसनारि मुवाफोरखौबो बेवहाय मोनजोबनो हायो। बेनिखायनो नोंथांमोना सोरबाया जुदि इउनिभारसिटियाव हस्टेलाव थायोब्ला, नङाबा लजिंआव थायोब्ला, आरो नङाबा CITनि हस्टेलाव थायोब्ला, नङाबा लजिंआव थायोब्ला नोंथांमोना बे जायगायावहाय बेबायदिनो अर्डार खालामनो हागोन। बेदर, आखाइ, ना, गासैबो बेवहाय मोनजोबनो हागोन आरो नानि मार्केटिंबो दं, बेदरनि